दिनै जिनाखि जोंनि आसामाव बारहावा बारफुदों इउसिसिनि सोमोन्दै बेनि सोमोन्दै आं एसे बुंनो सानदों। इउ माने इउनिफर्म। सापज दिनै जोंनि बे गसाइगावआव आंनि आन्दाजाव 20,000 25,000सो मानसि दं जानो हागौ सुबुं। दा बे गसाइगावनि गासैबो 25,000 20,000 मानसिया माने गोमो दख'ना, गोमो ब्लाउस बा गोमो गामसा, गोमो गस्ला गाननांगौ, माने एखे जाजोबनांगौ। इउनिफर्म माने बे आरो। दा जोंनि आमाइया बुंदों बे इउसिसिआ फोरलानि थाखाय जानाय नङा, बा आंनि मामायनि थाखाय जानाय नङा, बा सोरबा बर'फोरनि थाखाय जानाय नङा, दस्रानि थाखायसो। बे मालाबाबो जानो हाया। जेब्ला बेखौ पास जाबाय बे बयनिबो थाखायसो जाखायो। बेनिखायनो आङो बे इउसिसिनि अनगायैबो आङो बुंनो सानदों जोंनि गोजौआव एइबार जुदि दानि खुंथायाव थानाय सरकारा जुदि मेजरिटि जायोमोनबा जोङो मेजरिटि जानो थाखायहाय 272 केन्डिडेट्स नांगौ, बा 272 जन एमपि थाब्लासो मेजरिटि, बिनि गोजौआव बा 272 जनावनो जायो आरो। दा बिसोरो मेजरिटि जानो हायाखै। बेनिखायसो जेनाखि जोंनि बे डक्टर बि.आर. आम्बेडकारनि जिनाखि होलांनाय जोंनो मोनसे मा होनना बुङो बेखौ संबिजित, बेफोर गासैखौबो सोलाय सोल' खालामनानै रेडि खालामनानै दोनखाबाय। दा मेजरिटि जायोबानो बेखौहाय जोंनि आफादगिरिखौ महर होहोगोन, अब्लानो बे एक जाबाय आरो। दा बे बुस्थुखौ हायैखाय दिनै जोंनि स्टेटआव माखासेफ्रा दिनै इउसिसि, बे फंबाय होनदों इउसिसिखौ, बै बिदा आरो देरसिन जिनाखि सेन्ट्रेलाव खालामगोन बे जाबाथ' गैखाला। दा बेखौ जायैखाय बे इउसिसिखौ दा खालामदों आरो। दा जोंनि आसामावहाय जोंनि मामाया पास खालामबाय, बेखौ जों मोनथिगौ। खिन्थु बियो दासिमबो एक खालामनो हायाखै। बे बुस्थुआ गभर्नरनाव थांगोन। गभर्नरा जेब्लानाखि बेखौहाय महर होबाय अब्लासो एक जाबाय। दा थिग बेबायदि हिसाबै थांनाय बारावबो एन्टि हिलिं मोनसे केबिनेटआव बिसोरो दानानै दोनदों, खिन्थु बियो दाबो एक जायाखै। बेयो गभर्नरनि आखायाव दं। दा गभर्नरा बेखौ खालामनोबो हागौ बा गारनोबो हागौ। दा बेनिखायनो आं खावलायगोनसो, थांनाय बाराव जोंनि ख्रिस्टियान लिडारफ्रा आमायनाव थांदों होनना आं मोनथिगौ। खिन्थु बे आमाया ओरैबायदि जोंनि जाथिखौ ओरै खालामनाय गाख्रेब सुख्रेब खालामना फोजोबनायनि लामायाव थांगासिनो दं, बिनियाव थांनानै जेबो लाब गैया। बेनिखायनो आं खावलायदों बे थांनाय बारनि जिनाखि एन्टि हिलिं पास खालामदों बेखौहाय मोनसे मेम'रेन्डाम हैनो थाखाय आंनो जोंनि ख्रिस्टियान दैदेनगिरिखौ आं खावलायगोन, जाहाथे मेम'रेन्डाम गभर्नरनो हैनानै दोनो। आरो बे दानि इउसिसिनि थाखायबो जाहाथे गभर्नरनावहाय थांनानै मेम'रेन्डाम हैनानै दोनो। आरो आं खावलायगोन जोंनि जाथि माहारि, जोंनि जाथि माहारिनि बेसेबांनाखि आफादफोर दङ, दिनै बे इउसिसिनि सोमोन्दै जों प्रटेक्ट खालामथारनांगोन हानायखिनिखौ। उनावथ' जोङो हाबावनाय नंला बुंनो, दा जों हायो बुंनो। बेनि आं खावलायगोन जाहाथे गभर्नरनाव थांनानै बे जोंनि ट्राइबेलनि आफाद मा होनना बुङो, सिस्टिअ ना मा होनोमोन, बिथांमोनखौ आं खावलायगोन जाहाथे बेखौ थांनानैहाय मेम'रेन्डाम होनानै दोननो। आरो जोंनि आफाद, जोंनि मा होनो आबसु दं बा बनसु दं, मा दं, गोबांथार दङ, जाहाथे बिसोरबो जाहाथे प्रटेक्ट खालामो। दिनै बाख्नायथाव सासे गोदानै सिफ जानाय खोला भारतनि हारसिङैनो बिथाङा दा मा होनना बुङो आम्बेडकार बादि बियो बुंदों बाथ्राखौ। दा बिनि बाथ्रा बुंनायखौ, मोजां बाथ्राखौ खोनानानै दानि जिनाखि एखेबारे सालायनाय जोंनि बे भारतखौ सालायनाय दैदेनगिरिफ्रा ओरैबायदि गिदों बा मोनसे मा होनना बुङो दम होदों होननानै बुङो बिसिनि भाषायाव आरो। बेबायदि जोंनो मोजां सैथो दैदेनगिरि नांगौ। दा बिथाङा हारसिङैनो बेबायदि बुंगासिनो दङ। दा जों दिनै मानो हाया? जोंहा दिनै ट्राइबेल मानसिफ्रा, दिनै ट्राइबेलफ्रा आसामाव 14थासो ग्रुप दङ। दा बेनिखायनो दासान्दि बेखौ इजि दाला। बे इउसिसिआ जोंनि थाखाय नङा, दस्रानि थाखायसो होननानै बेखौ मालाबा दाला। बे जुदि इमप्लिमेन्टेसन जाबायबा अब्ला जोङो हां लानोबो हाला आरो। बेनिखायनो गुरैयै आङो खावलायनो सानदों बे खामानिखौ जोङो जिखिया जोंनि बर' हारि माहारिनि आफादफोर दङ बिसोरो बेखौ मावनानै दोननांगोन। जोंनि आमाइसोआ थांनाय बाराव 2000आव ओरैबायदि थगायनानै उल्था फाल्था जोंनि मानसिफोरखौ लानानै, जोंनि मानसिफ्राबो गावजों गाव थगायलायनानै थगायजानानै माबा मोनसे
जेखौ मोननांगौमोन बेखौ मोनालाबानो दस्राखौ लानानै फैबाय थिग दङ नाथाय जायानाखि मेइन जोंनि जाथिनि थाखाय एखेबारे गावखौ बावसोमनाय जाथिनि थाखायहाय सोरबा बेखौ राजाबो होनना बुङो सुप्रिम सेक्रिफाइस खालामनाय मोनसे सागान होनायनि उनाव बेखौ थ्रोब सोफिननाया बे खुनु आयेननि जायाखै आरो बे भुल खालामदों जोंनि मानसिफ्रा दाबो दिनैबो जोङो बेखौहाय सेस्था खालामनानै जुदि लाबोयोबा अब्लासो माबा मोनसे जाथिनि थाखायहाय जों मोजां मावनाय जागोन आरो आं बैबारावबो बुंदों नेलसन मान्डेलाया साउथ आफ्रिका फ्रिडमनि थाखायहाय बे 27 बोसोर बे जेल जादों नाथाय जेब्लानाखि एग्रिमेन्ट जाबाय अब्ला बे जेलनिफ्राय गनानै बे प्रेसिडेन्ट जानानै बे दा थैनानै थांबाय दा बेनिखायनो आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों जोंनि दिनै बर'नि गेजेरावहाय मोनसे विजडम होननानै बुङो दा विजडम गियान बे गियान बुस्थुआ जोंनाव गैया आरो नलेजआ दङ नलेज माने बुद्धि दा जोङो जोंनि संबिजितफोरखौ मोजां मोनथिनाय बा सोरनिबा बाय'ग्राफिखौ फरायनानै मोजां मोनथिनाय बेखौ जोङो बुद्धि होनना बुङो बे खर'जों खिन्थु गियान होनना बुङोब्ला बे गोजौनिफ्राय फैनाय माने इसोरनिफ्राय फैनाय बहुद धोरोमनि खोथा गैया दै दा जोंनि बर'फोरनि थाखाय नांगौ आरो जोंनि बर' दैदेनगिरिनि थाखाय बे नांगौ आरो गोजौनिफ्राय फैनाय गियान माने गुदियावहाय गोथार साफा बेनिफ्राय अननाय सैसोनाय मोजां मावनाय सेल्फिश नङा दिनै जोङो बुंनो थाङोब्ला जों गासैखौबो जों मोनसे मा होनना बुङो गावनिखौल' बादि जों नुयो आरो बेनिखायनो जों जाथिया नस्थ'आव थांगासिनो दङ दा आङो बारा गोलावखौ बुंला जों बयबो मिथिगौ UCC आरो बयबो बुंनो गोरों मोनथिजोबगौ नाथाय जोङो मावनो रोङा बेनिखायनो आङो बेखौसो खावलायनो सानदों समाज सिबियारि जानानै बयनिबो मोजांनि थाखाय दाबो दङ समाय प्लिज गभर्नरनाव थांनानै मेम'रेन्डाम होनानै दिनै जोंनि गासैबो हारि माहारिनि आफादफ्रा आरो जोंनि बे ख्रिस्टियान लिडारफोरखौ आं बुङो थांनाय बारावहाय थांदोंमोन आमायखौ लोगो लानो खिन्थु थांनाङा गभर्नरनाव थां दानि UCC आरो एन्टि हिलिंनि जिनाखि आयेन खालामनानै दोनदों बेखौहाय मेम'रेन्डाम होनानै दोनदों दाबो पास जायाखै बेनिखायनो गोलावखौ आं मा बुंनो गुसुं बुंनायावनो जोङो गोबां जों बुजिनो आरो जों खामानिखौ मावनो गोलाव गोलाव जों लेक्सार होनानै जुदि जों एसेबो बुजियाबा जेबो लाब गैया स' this is my prayer for all our people let God may grant wisdom from above which is first pure and lovely helping others thinking good for others not selfishness this all things should be received from above it is called wisdom knowledge means just to know something about someone this is called knowledge buddhi आरो गियाननि फारागा बे आरो so this is my prayer let God grant wisdom to our leaders to our people God bless you thank you